दिनैहाय सराइबिल BCDC नि आन्दाराव दिनैहाय जयनिं प्रग्राम लानाय जादों आरो खुब रंजाथाव बाथ्रा बेनो जिहेतु आं सासे बिजाथि हिसाबै आङो बुंनो हायो आबै जिहेतु आंनि MCA आंनि इलेक्सन बे समाव उत्तर ओनसोलाव किन्तु BJP हिसाबै बेबादि स्ट्रंलि बेबादि जों बुंनो हाया किन्तु दिनैनि दिनाव जोंनि उत्तर ओनसोलमा खोला हक सानजा हक सोनाब अल BTC आव मा बर' मा आदिबासि मा राभा मा नेपालि मा बेंगलि मा दिनैहाय मुस्लिम जेसेबां जनगोष्ठी दं दिनै BJP नि खामानि मावनाय सैथोता आरो नंगौयै रायजोनि थाखाय खामानि मावनायखौ बिजिरनानै बा नुनानै दिनैहाय BJP आरो बांसिन दिनै रंजादों आङो मानो होनना बुङोबा दिनैनि जयनिंआव गैयाबाबो 90% बर' आरो बाखि आदिबासि गासै साबेसे जयनिं जादों दिनैहाय जोङो बुंनो हायो 300नि जायनाखि बिथांमोनहा नोंथांमोननि दोलावहाय जयनिं जाफैदों बै बिथांमोनहा सिगांफोराव बा राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन नामा? निस्सय दिनैहाय BSU निफ्रायबो जायफोर मोजां दैदेनगिरि बिसोरो दिनै BSU निफ्राय 6 जनसो फैदों आरो बेबायदिनो फैबावनांगौ आंजों फोथायनाय दङ किन्तु किसुमान खामानि गावनि किसुमान पार्सनेल खामानि थानायलाय दिनैहाय नुजाफैनो हायाखै खुब खम समनि गेजेराव बिथांमोना आरो जोंनि BJP जयनिं लाबावो आरो दिनैहाय जेसेबांखि दिनैहाय जोंनि BJP जयनिं लादों बांसिनानो दिनैहाय BP आच्चा नोंथांमोनहा जे एनएस सरकार सालायनाया बहुद गोबाव जाबाय बे समसिमाव नोंथांमोनहा रायजो राजानि जौगानायनि थाखाय मा मा खामानि मावनो दे दिनैहाय जिनिसा नोंथांमोना मिथिखागौ दिनै मोनसे गाज्रि बुस्थुखौहाय हठाथनो फोसाबनो हाया किन्तु गाज्रिखौ थाबनो खालामनो हायो दा बेनिखायनो एसे गोबाव दिनैहाय जेन'बा गुलाय गुजाय गाज्रि जानानै थानायखौहाय बेखौहाय जेन'बा फोसाबनांगौआ इसेबां खम समायाव हाया बेनिखायनो स्टेप बाय स्टेप दिनै फ्राय सार्भे खालामदों दिनैहाय गासिबो रिपर्ट लागासिनो दं इडुकेसननिफ्राय लानानै एग्रिकालचारसिम दंसै मेनलि बेवहाय दै इडुकेसन आरो दिनै हेल्थ एग्रिकालचार नैबे बुस्थुखौ खुब प्रयोजन होदों सरकारा आरो बेखौहाय गासिबो थन्न रिपर्ट लादों आगयनि सरकारा मावदों BSU नि आफादगिरि रन्जय नार्जारि फलब बसुमतारी जोंनि खाथिबारि गामिनि दङ दायो आङो फैदों B5निफ्राय फैदों आरो आङो B5खौ गाज्रि मोननानै फैयाखै डाइरेक्ट खादों दा जोङो गोबां बोसोर आङो B5आव गासै 17 बोसोर आङो B5आव थाबोनानै बेनिया जोङो नुहुरबाय फिउचाराव जोङो सरकारजों बबे सरकारजों थायोबा मोजां जागोन जों फैबावगोन आरो आंजों लोगोसे गोबां BJP सरकारनिफ्राय मा आसा खालामनो आङो आंनि व्यक्तिगत लाबा लाबनि थाखाय आं फैयाखै समाजखौ मावनांगौबा जों माबेजों थानानै खामानि मावनांगौ जों बेखौ नुहुरनानै फैबाय दा BJP स्टेटआवबो सेन्ट्रेलावबो BJP आरो जोंनि बे स्टेटआव BJP दा बेखौ नुहुरनानै जोङो BJPआवनो थानानै खामानि मावो मोजां बेखौ जों रोखा नुहुरबाय बेखायनो जोङो दिनै बयबो आइ आफा फंबाय बिनानाव दिनै बसगाव गायदे हेलेना कमिउनिटि हलाव खमैबो 300नि बारा सुबुंफोरा दिनै जयनिं लाफैदों जोंबो गोग्गाल आरो जोङो BJPआव थानानै जोङो मजबुत खामानिखौ मावलांनो होननानै गोग्गाल लाफैबाय जोङो मा बुंबावनो बेनो आरो मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738